डलेन डे बयबो मिथिगौ 2003 सननि 10 फेब्रुआरियाव बिटिसि सुक्ति जादों आसाम सरकार भारत सरकार आरो बिएलटिनि गेजेराव आरो बे सुक्तिनि समाव बर'नि जेसेबां आबसु बा बर' साहित्य सभा बा जिमान दल संगठन दङ आबोब बा गुबुन गुबुन जातिनि आसु नाथजोगि बा राजबंशी बा गरखा बा जिमान जाति जनगोष्ठी दङ बिटिसिआव बिसोरनिफ्रायबो जोङो सहजगखौ मोनदों बै समाव सुक्तिनि समाव ओंखायनो जोङो बिराद शान्तिपूर्ण भाबै सुक्तिखौ खालामनो हादों आरो सुक्तिनि उनाव एग्जिकिउसनावबो जोङो गासिबो जाति जनगोष्ठीनिफ्राय सहाय मोनदों बिटिसि सुक्ति जाफुंनायनि माने आन्दोआव बयबो जाति संगठननि सापर्ट दङ मोनसेल' जोंहा दासिमबो जों जाफुंहोनो हायाखै बेयो जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ जों दाबो एसटिकरण खालामनो हायाखै बे मोनसेल' आरो मोनसेया जोंहा मोनसे प्रप'जाल दङ इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बेखौ जों दाबो जाफुंसार होनो हायाखै बाखि नोंना इउनिभारसिटि होन इन्जिनियारिं कलेज होन CIT होन बा एयारपर्ट होन गासिबो साक्सेस मथथे जाजोब्बाय मोननैल' सुक्तिनि गेजेराव मोननैल' जों जाफुंहोनो हायाखै मोनसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बर'फोरखौ ट्राइबेल खालामनाय आरो इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बियो सार्भे जाबाय बियो खिन्थु सार्भे जादोंबाबो दासिमबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ माने एक्सेप्ट खालामाखै बेखौ जों खालामनो हागोन जोंहा मोनसे आसा दं आरो जोंहा माखासे प्रप'जाल दङ नोंसोर मिथिगोना मिथिया बङाइगावनिफ्राय ओरै गेलेमफु ट्रेन लाइन रङियानिफ्राय सानदुब जंखा ट्रेन लाइन बेफोर जोंनि प्रप'जाल जोब बेफोरबो जोंहा दंबावो हाबबायथ' नङा आसामनि CMआ दाखालि हेमन्त बिश्व शर्मा दाङ'रियाया मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे ओरै गहपुरसिम BTRखौ एक्सटेनसन खालामनाय जासिगोन होननानै एनाउन्स होदों एनाउन्समेन्टल' जादों दाबो फर्मेलिटि माबा जायाखै जों बेखौ बरायो खिन्थु बेजों लोगोसे जोंना बेनो डिमान्डआ बेयो कन्टिगुइटि जानांगोन आरो बेखौ बेनि एडमिनिस्ट्रेटिभ माबाया अदालगुरिजों थानांगौ सनितपुरजों थानो नाङा CWC मिटिं दङ काजलगावआव बे CWC मिटिङाव जोङो गासिबो जोंनि BPFनि जितु रोनकौकल बा जोंनि स्ट्रेटेजिफोरखौ जों रायज्लायगोन फैगौ 2024आव जितु MP इलेक्सन बेखौ जोङो बोरै पार्टिसिपेट खालामनो आरो बोरै गेलेनो बेनि थाखाय लाहार फाहारनि थाखाय जों दिनै मोजाङै सावरायगोन रायजोआ नुगासिनो दं दिनैनि सरकारा मा मावदों मा मावाखै